आयै मा आयै आं बेबायदि थाबाय थानो हानाय नंला माखौ थाबाय थानो हानाय नंला आयै आं बेयाव थाफैनाया दानसेनि बारा जाबाय आंबोथ' बेयावनो थाबाय थानो लुबैयो दिनै नाथाय आयै थेवबो ओजों आंनि कम्पेनिया आंनि अफिसा बेफोर गासैनोबो आंनि गोनांथि दङ आयै आं नङाब्ला बेफोर गासैबो बायजोबगोन सोरखौबा सालायनो होनो हाया होमबा मानसि लाखिनो हाया होमबा नों दाङाबा जाया आरो बेबायदि नङालै आयै बेबायदि जाया बेफोर खामानिया बे अफिसखौ नायनो हाग्रा रावबो गैखाया आरोलाय मानसि लाखिनाय दङ बेफोरजों जायाना आयै सासे बिगोमा नांथारगौ ना मालिक हिसाबाव कम्पानिखौ सालायनो आरो बेजों लोगोसे रितुनि मेगनखौबो मोजाङै देखायबावनांगोन आं नङाब्ला जानाय नङा बेफोरो नों बिहामजोखौ बुंबाय बुङाखै आयै बुंगोन आं सुदेमखौबो दिनैनो आयै आं सानदों पाटनायावबो साननैसो थालाय बे गामियावबो साननैसो फैलाय बेबायदि खालायगोन होननानै सानदोंमोन आं आयै मा बुङो नोङो आबा आं नोंखौ बेबायदि थांनो होनो हानाय नंला एसेबां बोसोरनि उनाव फैदों नोङो आरोबा ओजों थांनानै मा खालायो मा मायो नोंखौ आं फोथायनाय मोनलालै नोंखौ आं बेबायदि हारसिं थांनो होआ हयथ' नों सोरखौबा लांफानांगोन बे न'निफ्राय होमब्लासो थांनो होगोन आङो मानो फोथायनो हाया आयै नोङो आं बेबायदि खालायनो हाला एसेबां अन्थाव बाथावनो आंनि फिसौज्लाया बिफा मोनदों बिहामजोआ हौवाखौ मोनफिनबाय आं फिसालाखौ मोनफिनबाय आरोबा मा खालायो मा मायो नोङो नोंखौ एख' फोथायनाय मोनला आङो फिसाज्लाबाबो फोथायनाय मोना आङो नों सोरखौबा लांफानांगोन होनब्लासो थांनो होगोन आं नोंखौ लांफानांगौ आं सोरखौ लांफानो बुंनाय नों थांनो ना सुदेमा थांनो सुदेमाथ' थांनाय नङा बियो जायखिजाया माबा मोनसे खालायनांगोन आरो आं बेफोरखौ मिथिया जेबो थांबा थांनानै आरो 10 बोसोरनि उनाव फैब्लालाय माथो खालायनो हाबावगोन जोंलाय सिनायाबो मुवाबो मा जायो मा मायो जाया बेबायदि हयथ' नांगौबा आंनो थांगोन नों थानाय जायगाफोरखौ नायना फैथारगोन आं उनाव माबा मोनसे जाबाबो नागिरना थांनो हानाय बायदि नों थानो हागोन नों थांनो हागौबालाय आयै नोंखौ लांफागोन आंहा लांफानायाव जेबो प्रब्लेम गैया नोंसो थाहैनो हागोन ना हाया हायाबाबो थांनांगोन फिसा इयुननि बाथ्राखौ साननानै कम्पेनि आरो रितुनि मेगनखौ नङामोनबाथ' नायनाङामोनब्लाथ' आं बेयावनो थागौमोन आयै नाथाय दा बेफोरखौ बेबायदि गावनि मेगननि सिगाङावनो धंस' जानायखौ नायनो हायाना आयै बेखायनोसो थांनो नागिरदों आङो नों आंखौ गाज्रि साननाङा आयै रितु औ दादै मायबाफोर नांगौमोन नामा नाङालै आइ आं माबा मोनसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंमोन गाज्रि मोनगोन नामा आइ नोङो मोना दादै मानो गाज्रि मोननो मामोनबा हा बिजामादैयालाय मानोथो दाबो फैदा अननाय गैमारानो माना बिहा बेयो फैगोन होननानै बुंदोंमोन माथो माबा कनस्ट्राक्सननि खामानि सोलिबाय थादों होनना बुंदोंमोन एसे फैनायाव प्रब्लेम जादों बुंदोंमोन मोनसे बाथ्रा बुंगोन दे आइ गाज्रि मोननाङा हौवा मानसिया सोरबा गावनि न' गथ' हिनजाव बेफोरखौ गारनानै एसेबां गोबाव कनस्ट्राक्सननि खामानियाव गामियाव थांना थाहैयो नामा आं हले बाथ्राखौ हजम जायाखै दे आइ आंबोथ' गेजेर गेजेर सानफ्लाङो दादै एसेबां सम मा प्रजेक्टआव खामानि मावदों होननानै मोजाङै खिन्थाया माथो बेनोथ' आंबो माबोरैबा मोनबाय दं बे बाथ्राखौ साननानैनो बिजामादैखौ हले खुला मुला मोनाखै दे आङो माबा सिखोमादों नामा बियो दादै सिखोमानायाथ' जेबो सिखोमायाखै बियो मिथिगौ आंखौ रादाया जेबो सिखोमाया बे खामानियावनो थांदों एसे प्रब्लेम जादों खोमा आरो बेनिखायनो फैयाखै जेबो सिखोमायाखैबाथ' मोजाङानो दिनै थेवबो फैनांगौमोन आरो न'आव इसेबां गोबाव थायाना नङा होमबा थगायसुलाफोरासो बेबायदि गाबोन फैगोन दिनै थांगोन माबा माबि होननानै थगायहरबाय थायो नङा होमबा जोंब्लावनाय अराव खेव लुनायनि खामानिया आंनिनोखा आरो बे खामानियाव आङो एक्सपार्टखा आंखौ इसोरा बे थांखिनि थाखायनो जोनोम होदों बे संसाराव अर जोंब्लावनायाव खेव लुनायनि खामानिनि थाखायनो आंनि मुङा हाला
मावआं फाला फाला आफा मा आफा नों एसेबां सिरियास समावबो माबायदि मिनिनो हागौ आंनि मिनिनायाव थांखि थायो आफा एसेबां सम बारलांबाय जों माब्ला बे न'खरनि आरो कम्पानिनि बिगोमा मालिक जानो हागोन थानो हाला आङो नेनो हाला मूर्खनि जात खामानिफोरखौ लासै लासैनो मावगासिनो आङो मा खामानि मावदों नों आफा जेबोखौनो नुवाखै माथो आङो मूर्खनि जात साला आंनि खामानिया जाबाय लासै लासै अर लागायनाय अबा अर लागायदों नोंलाय माथो जोङाखैयानो वाइ साला सैमा नोंजों जाया थां बेनिफ्राय थां खर जानाङा नों आंनि जा मावनांगौ आं मावगोन थै साला दानि जुगनि गथ'फोरा अधैर्यआनो बांसिन मोनसेबो खामानियावनो धैर्यआनो थाया साला नै थांसै आङो बाबुखौ लायनो दे थां सुदेम थांनो ओंखारबाय नामा औ थांसै आङो गोबाव जाबाय नोंजों मोनसे इमारजेन्सि बाथ्रा रायज्लायनो दंमोनलै सुदेम दायो फैना रायज्लायसिगोन दे दा गोबावबो जाबायना आबाया नेबाय थानो मोनब्ला गाबगोन थांनोसै आङो सम गैथारला होनबा दाहाय फैनानै रायज्लायगोन आङो दानो रायज्लायनो मोननायबा हामगौमोन दिनैनो मोजाङै रायज्लायखानो हानायमोनब्ला गाबोन सबनियाफोर थांनो हासिगौ सुदेमाबा आरो मा बुङो पाटनायाव थांगोन होननानै बुंबोला आं साननाय बायदिब्लाथ' सुदेमा थांनो होखागोन आं मिथिगौ थांबाय बिहामजोआ औ आयै थांबाय बाथ्राखौलाय बुंबायना बुङाखै गैया हाखु दाखु जादोंनो बेया दाहाय फैनानै रायज्लायगोन होनदों बिहामजोआलाय आरो बेसोरनि मा बुंगोन बिलाय थां होननानै बुंगोन आरो मोजाङै रायज्लायनानै थांबानो जाबाय बिहामजोजों नोंबो बिहामजोनो खम दुखु होआखै नों गाव हमदांनोसो हायाखै बाथ्राफोरखौ हायो आयै हमदांनो मानो हायाखैखाय जेसेबां दुखु होदों आंनि थाखायनो मोनजोबदों सुदेमा आरो बयनिबो सुखुनि थाखायनो आङो पाटनायाव थांफिननो नागिरदों आयै मानसियाल' थानानै मा जानो आयै थाखा फैसाबोथ' नांगोन नङा होमबा बेयावलाय मा खालायनानै जानो साख्रि गैया जेबो गैया दा ओजोंनि एसेबां मोजां चान्स मोनदों कम्पानि सालायनायनि आं हिनजाव गथ' बिमा बिफा न'खर गासैखौबो मोजाङैनो आरामसे सालायहोनो हागोन आङो बे चान्सखौथ' आं गारनो हायाना आयै नोंसोरनि मोजांनि थाखायनो थांनो नागिरदों आयै आंनि फिसानि मोजांनि थाखाय हिनजावनि थाखाय बेफोरनि थाखायनो थांनो नागिरदों आं आयै जायखिजाया न'खर गंनैया मोजाङै सोलिबानो जासिगौ आरो बेनो आंहा आइसोरनिसिम आर'ज गाबनाय आयं मा जाखो फाग्लि आयं आं जेनथेनसो खारग'बोदों आरे थैसिगौमोन आं दिनै मा जाखो माबायदि थैसिगौमोन नोंलाय मा जानाय माबा मा थाब खिन्थाया मानो आदै माबा सारें गारनाय मोसौ फैदोलै माबा सैमा फाग्ला हरदोंमोन फाग्ला जादों मोसौआ फाग्ला जादों जाय क्रिमजों सौलाबायदों सोरनिबा आथिं गन्थं बायलांबाय मा सारें गारनाय फाग्ला मोसौ नों नुनाय नामा ना नोंखौबो होसोनाय औ माथो बुंखो आंलाय आंबा जेनथेनसो खारग'दों दंफाङाव गाखोनानै नङाबा आं गेग्रेबसिगौमोन हे भगबान अबेनिफ्राय सफैखो बेलाय सारें गारनाय फाग्ला मोसौआलाय आरोलाय सैमायालाय माबायदिथो अरनानै फाग्ला जानो मोनखो बेलाय माथो दा फाग्लासो जाबाय खोमा औ अरजाबाथ' फाग्ला जाखासिगोन मानसियाबो इसोर प्रभु आफा बोराइ बाथौ जोंहा बिहामजोआ दासो ओंखारलांदोंमोन मा जागोन दे दा लामायाव लोगो मोनदोंबा आयु प्रभु भगबान इसोर हे इसोर मा जाबावगोन दे दा रादाय थांनाय फिसा थांनाय बिहामजोखौ नायनो थांनाय आयु गुथालाबो आबौआबो दा लानानै फैबा लामायाव लोगो मोनबा मा जागोन थांनाय बाजैयाबो ओंखारलांदों माथो नुवाखै आङो दानिसो ओंखारलांदों नों बाजैया आयु गिथाव बाथावनो बेसेबा गिदिरखा मोसौआ एसेबा रागजों ओंखारदों बियो सोरबा मानसिखौ लोगो मोनबा बुथारखागोन बे जायगायावनो र' आं थांनि र' थखन मोनसे लानानै थां फिसा थां खालि आखाइ थांनाङा थखन गिदिर मोनसे लानानै थां
गामियाव सोरबा सेंग्राफोर लोगो मोनबा लांफा हारसिं थांनो नाङा आदा डेन्जारथार बियो नायनि र' सोरखौ मोनो मोजाङै दे फिसा मोजाङै थां लेबाल खेबसे थांनो मोननायबा हामगौमोन ओंलै हायथा आंबो बेखौनो सानबाय दं मा फेफे बुबालाय गगा मोनदों ना मायो मा साउन्ड खालामबाय थादों नोङो उइ आं खालायदों नामा मालाय बाल बियो हायथा मायबा खालायलाय नङाबा दिनै जों सानैबो गैला सेस आइलाय गैला सोरगोआव थांनानै सम फैबाय इसोर भगवान त्रिस कोटि देव देवता भगवान आंखौ बासाय भगवान दिनैबो माबोरैबाबा गोबावसो जाफ्लांबाय खोमा साइकेलखौबो लाबोआसै आङो दा आरो रावखौबो नुवाबा गाबगोनसो बियो आंखौ जमानो होसोदों साला मोसौ फाग्ला नोङो आदै इसोर भगवान जेन थेन बासिबाय दे मोसौआ थांफिनबाय हाब्रु फायासै रावबो गैया माथो लामाफोरावबो दिन्द' दिन्दा गोजा बयबो मिन्थिखाबाय खोमा सार मोसौ फैदों होननानै बे सुदिमाबा बबे मोनसे लामाथिं थांखो बे फाग्ला मोसौआ सुदेम गोजौ गुथालखौजों लोगो मोनाबानो जाबाय इसोर भगवान आयौ मासे गिदिर मोसौ बियो गिथावना नागार माथो माबा खालायगोन ना मायबा माथो राग गोसाथार बायदि नुदों हे भगवान मा खालायनां मोसौआ फाग्लासो ना मायो माबोरैबा नुदों माथो साइडथिं थांनि र' लामाखौबो गावनो होथेजोबना लाबाय माथो थांनोबो होआ फाग्लासो ना मायोथाय बियो सैमा फाग्लाफोरासो अरदों ना मायोथाय साइड होनायासो हामगोन खोमालै गोग्लैबा प्रब्लेमसो जागोन दैयाबो गोथौथार खोमा थांफिनगोन हामगोन खोमालै आङो साइडबो होला माथो मोसौआनो बेनो थांग्रोथोसै दे आंनो साइड होनसै थांफिनसै आं उनथिं